जारिमिनारि संकस खेराइसालिनि जौगाखां आफादा लाखि कुपन बा लटारि फाननाय दिनै बे अफिस मावखुलिखौ बेखेवदों। बिथांमोना हयतोबा जारिमिनारि संकस खेराइनि सायाव माखासे थांखि लादों जानो हागौ। बे थांखिया जाहाथे बिथांमोननि साननाया जाफुङो आरो जों बयबो रायजो राजाफ्रा जाहाथे सहाय खालामो लटारिखौ लानानै बिथांमोननि थांखिखौ जाहाथे जाफुंहोयो। आरो जारिमिनारि संकस खेराइसालि होनाय लोगो लोगो बाव गोदो गोदायनिफ्रायनो जागायजेननायनिफ्राय बे फुजा होबोदों। बेनिखायनो आं बै फुजाफ्राबो मोजां जाथों, थानसालिफ्रा मोजां जाथों आरो बिथांमोना आरो नियारेस्ट बेयाव रायमना नेसनेल पार्क आरो बे रायमना नेसनेल पार्कआ बेहाय गोबां मानसि फैयो, बेरायफैयो देश बिदेशनि। आरो ओंखायनो बे जारिमिनारि संकस खेराइया जाहाथे जारिमिनारि हिसाबै माखासे मावखुलिफोर जाहाथे लुजायो, न'फोर मोजां जाहाथे लुयो, कमिउनिटि हल बा मोजां मोजां जिरायग्रा बा मोजां मोजां न' जाहाथे लुनानै बाव जाहाथे एसे समायना रमायना जायो। बेनिखायनो आङो जारिमिनारि संकस खेराइसालिनि जे जौगाखां आफाद बिथांमोना जाहाथे लटारिखौ मोजां फानथों आरो खेलायाबो मोजां जाथों आरो रायजो राजायाबो जाहाथे सहाय खालामो, टिकेटखौ बायनानै जाहाथे सहाय खालामो, आं बेखौ खावलायो। नोंथाङाबो लादों मा बुंगोन लानाय? आंबो लाबाय, आंबो लादों, दानो लाबाय आङो। आरो लाखि कुपननि खोथा जानोबो हागौ, भाग्यनि खोथा। आरो ओंखायनो आं बयखौबो खावलायगोन जाहाथे बिथांमोननि थांखिया जाहाथे जाफुङो आरो लटारिखौ लानानै मोनफा मोनफा प्राइज मोनो।